दिनै मानगोनां आफादगिरियाबो बुंखाबाय, जिहेतु दिनैयावनो हयथ' बेबायदि रावबो कार रेलि, मेगा कार रेलि जाफेरनायखौ जों नुनो मोनाखै। मानोना दिनै जोङो 20 20 किल'मिटार जोंनाव लाइन बेबायदि माने गारिफ्रा आग भाग लानानै जोंखौ फैदों। जिहेतु जों अदालगुरिनिफ्राय लानानै फैयै फैयै फैनानै जों क'क्राझार, नैबे कमलगाव, खाग्राबारि माबायाव जों जोबथा फैदों। दा ओंखायनो जों सानो जे दिनै बे कार रेलिखौ नुनानै हाग्रामा महिलारि सारा थोर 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 गिनानै हयथ' बिथाङा दिनैनि ओंखाम जानाय लोंनायफ्रा हयथ' खहाबाव जानो हागौ। आरो बिथांमोननि जि सामसाफोर दङ, बिथांमोननि जायफ्रा माने सेलाफोर दङ, बिथांमोनाथ' जोंखौ बिसोर बिथांमोना साननोनो हायाखैमोन जे इउपिपिएला, बिथांमोना बुंदोंमोन जे इउपिपिएला थैबाय। दा इउपिपिएला थैखो ना थांखो, नोंथांमोना दिनैनि स्पस्त' दिनैनि मेसेजनि गेजेरजों नुबाय। आरो दिनै इसिबां माने जोंनि वार्कारफोरा दिनै ज' ज' फैनानै आग भाग लादों। आरो बे कार रेलिनि गेजेरजों जों जे फैगोन, जोङो एमएलए इलेक्सनाव 15था सिटआव जे जों गेलेनानै जेरैखि जाया जे जों जे देग्लाय 10थानिफ्राय 12था सिटखौ जों मोननो हागोन। देग्लाय उल्था जागोन रिजाल्टआ, मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरै हाग्रामा महिलारि सारा 28था मेन्डेट लानानै बिथांमोना माने सरकार दादोंमोन, नाथाय सरकार दासेयावबो बिथांमोना दिनै 6-7 मासाव खुनु पयधे रायजोनो जेबो मोनसे होनो हायाखै। बिथांमोना मिसा थगायनानै, बिथांमोना मा होनदों, नङैखौनो नंगौ होननानै बुंनानै, बिथांमोना फर्म रानलाबायनानै 2 लाख 2 लाख बेबायदि होगोन होननानै बिथांमोना गोबां फानसावलाबायनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिथांमोननि जिथु मोनबाय गेरेन्टि, बे मोनबाय गेरेन्टिया दिनैसिमबो जायाखै। दिनै मुस्लिम जोंनि मा होनो मुस्लिम भाइ बिथांमोनखौ थगायदों बिथांमोना, मानोना बिथांमोननो हा पाट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन। आरो बिथांमोना राजबंसि आरो बिनिफ्राय मा होनो ओरैजा माने सानथालिफोरनो एसटि होनायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय बिथांमोना गासैबो एसटिफोरखौ होनो हायाखिसै, मानोना बियो मिसा। ओंखायनो देग्लायनि रिजाल्टआ नोंथांमोना नायजे, फैगोन समाव जेरैखि जाया इउपिपिएल जे मानसिफोरा थांनाय समाव फस्थायदों, मानोना थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि नेतृत्वआव जोङो सान्थि मोनसे परिबेसनि गेजेरजों जोङो मा होनदों बेबायदि जों सरकार सालायदोंमोन। गोबां जोङो 26था जनगस्थिनि गेजेराव थांलाय फैलाय, अनलायनाय जोंनि माने गेजेराव जों सोमोन्दो लाखिदोंमोन। नाथाय दा जोंहा मोनसे गिनाय फैबाय, मानोना दिनै सावथाल बर'फोरनि गेजेराव, राजबंसिफोरनि गेजेराव, बेबायदिनो मा होनदों मुस्लिमफोरनि गेजेराव जोंहा थांलाय फैलाय मोनसे मोना जाहैबाय, एसे सन्देह माबा फैदों। बेनिखायनो जोंनो नैबेबायदि सरकारखौ नांला। आरो रायजोआबो बुजिबाय जे निस्सय एबार बिथांमोना बेबायदि असान्ति जि सरकार, हाग्रामा महिलानि जिथु सरकार बिटिसि सरकाराव सोलिबाय थादों, बे सरकारखौ गारनानै पुनर प्रमद बर'नि जि सरकार, इउपिपिएलनि सरकार, बे सरकारखौ लाबोनो थाखाय दिनै रायजोआ जानजि खाफाबाय। आरो दिनैनिफ्राय जोंनि मिरु लाइमोन गांखं माने इउपिपिएलनिफ्राय जों मोनसे इनिसियेटिभ लाबाय। आरो बे जोंनि प्रथम, जोंनि मोनसे बे सायला गामसो आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन, मानोना बिथांमोना सानदोंमोन जे मोनसे समाव माने बिपिएफनि इयुथफोराल' बेबायदि सक्तिसालि खामानिफोरखौ मावनो हागोन, नाथाय इउपिपिएलनि सक्तिखौ बिथांमोना नुवाखै। नाथाय दिनै नोंथांमोना नुबाय जे बे थेला। आरो नोंथांमोना फैगोन समाव इउपिपिएलनि लाइमोन गांखंफोरा आसरिनिफ्राय सोमोनिफ्राय सोमोनांथावथाव खामानिफोरखौ मावगोन होननानै नोंथांमोननि सिगाङाव जों मिथिहोयो। Thank you.